ओइ लोगोफोर जोंहा बिमा फिसा बिजाव जानो थांलायनोसै फुजा होदो रायजोआ संसारि फुजा बिदिनो भिडिअ खालामबाय दिनै बेरायनोबो मोना नालाय जोंफोरा गिदिंनोबो मोना लोगोफोर थांलायनोसै नै थांगासिनो जोंना लामाया जा साफा ओंखारो गलासि सौनो लामा इस्रा सारिनि है सस थांबावनांगौ ओइ मोनफैबाय जोंना लाइब्रेरिया बेनो ओइ बेसिम थांनाया नै लामाया बेथिं लामाया मोनबाय हाबैसै जों दा सफैनानै साहा लोंबायानो बिथिं फिसारि जागासिनो लोगोफोर फिसारि जानोसै जोंहा नै रानग्राया माइया सार गाबोन नुनाय बायदि चेनेलाव होलाङो जा साफा जाखादो होयो गय जागासिनो मानसिया नैबे दना बनायनि जाहोनानो जादों माइनाव थिखननायाव माने जाय थिखाङो बेखौ माने बेयाव थाबायनो होयो आरो लोगोफोर aku labra नैबे जोंनि फुजायाव आलासि महरै सुमित सारखौबो लेंहरनाय जादों आरो बेखौबो ससे भिडिअखौ लानाय जाबाय आङो भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर बाय बाय